खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 5 जुलाइ 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, गेदेर सहराव थांनो गोनां जागोन। गोबां रां बाहायनांगोन। हास्थायनायफोरखौ हमथानानै सोलिनांगोन। वृष राशि, सानसेमानि गोब्राब हाबायाव नांथाबना थानांगोन। देहानि जेंनाबो नुजाथिनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। मिथुन राशि, साना साननायनि बेरेखा खारगोन। गोसोखौ हमथानानै थानांगोन। इसोरनि सायाव फोथायनाय लाखिनांगोन। कर्कट राशि, गोरोन्थिखौ दोनखोमानो नाजानायावनो समा बारलांगोन। जेंनानि सायाव नखरजों सावरायलायोब्ला खैफोदा खम जागोन। सिंह राशि, गोब्राब नाजानायनि फिथाइखौ मोनगोन। फंबाय बिनानावनि गोनांथिफोरखौ सुफुंनो हानाय जागोन। नखराव जौगानाय फैगोन। कन्या राशि, मावनाय दांनायाव हेंथा नुजाथिनो हागौ। गुबुननि सायाव फोथायनायखौ खम खालामनांगोन। सांग्रां गोसो लानानै हाबा मावनांगोन। तुला राशि, साना जेंना गोनां। सोलो बोलो बाहायनानै जेंनाजों जुजियोब्ला देरहासारगोन। गोसोखौ गोरा खालामनांगोन। वृश्चिक राशि, दावबायनाय लामाया हेंथा गोनां जागोन। सोलो बोलो बाहायनानै सोलिनांगोन। बिमा बिफानि बोसोनजों सोलिनांगोन। धनु राशि, रोंगौथिनि थाखाय मुं गोसारगोन। फालांगियाव आय जागोन। बयजोंबो सिनायजागोन। मकर राशि, इसोरनि बोर मोनगोन। गोबां रां आरजिनो खाबु मोनगोन। गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। कुम्भ राशि, खामानि मावनाय समाव हाखु दाखु खालामैया गाहाम। गोबां गोरोन्थि मावफ्लांनो हागौ। सोलो बाहायनांगोन। मीन राशि, हान्थिनाय लामायाव हेंथा मोनगोन। गावनि मुवा बेसादनि मोजां जोथोन लानांगोन। माबा मोनसे हाबा मावनायनि सिगां बिमा बिफानि बोसोन लानांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।